आंखो दि जोंहाना गांगाथ' पाया आंखो होनबाय थादोना बेदर जानो मोना माबानो मोना एनना एदावबाय थायाखै होनबा एदावनायनि जाहोनानो जाबाय आंनि मोदोमाव माने बै माइ गायनो थांनायाव दालाय फिथरनै गोसोम गोसोम जायाखै बे माननायाथ' हामलांबाय ओमफ्राय हामनायनि उनाव माने आंनि मोदोमाव माने माबा मोनसे जाबा आरो माखो जाबा जादिनो फोनसिन फोनना होबाय ओमफ्राय गाव आरो खस्थ' मोनगासिनो इदिनो गावनि खस्थ' मोननायखौ आं मिथिला जिखिजाया फोनना होदो नालाय बाङानि हौवाया एसे अनो आंखो इदि भाबिना लाबाय थादोंमोन आङो अननाया अनो आरो ओमफ्राय टेब्लेट मानि जालायबाय मुलि माखानो बुंजोबना दं नै लोगोफोर ओमफ्राय गुस गुस ओइनि बुख्लायबावदोसो नै लेथ्रा नांजोबदो ये भगबान नोसा मा मोनबाय दंलै नोंखौ उथि होनदो ना उथि होनदो बै आंनि सफा नङा नामा आंनि सफा नङा इयो इमान जद' औवा इयो औवाखौ सिंखावनो गारो इयो बल खेला गेलेनो लोगोफोरजों थांदो बुंलायबाय दाना बल खेला गेलेनो थांदो माने इयो सेंग्रादो सेंग्रा जाफानो लुगैयो मिथिबायना आं होनबा इखौ थांनाङा लोगोफोर जोंहा गांगाथ'पाया नैबे गरङा हामना दं आरोना नैबे सिङाव ओमफ्राय ना भिडिअ लाबथारिनि जाहोनानो जाबाय आं बिराद लोमजादों आरोना लोगोफोर ओमफ्राय आंनि गाखोग्रोनि र' गाखोनि आङो मा खालामनानै दं बियो माने दिनै बिराद खामानि मावदो आरो मानसिया फैथाब खामानि मावगासिनो आरो मानसिया एकदमबारे मा बुंबावगोन आयु एसे लेथ्रा जानानै दं आयौ बिराद गोजौ गाखोनानै दं आरो बैयाव सिलिं सायाव माने लाइननि खामानि मावदो बुहुद गोबाव जाबाय माने इखो इदि लाइनखौ फाहाम होननानै माने इयो लाइननि खामानि मावनो रोंगोबाबो इफोर खामानिखौ माने मावा इयो मिस्ट्रिया लायनो गावनि न'खौ खाना लानो रोङानो ओमफ्राय इबो माने लाइनमेन नालाय ओमफ्राय न'नि लाइनखौनो फाहामना लानो रोङा आलाय सिलाय रोदों रोदा इफोरबायदि थाबाय थायो आरो सानफ्रोमबो बानाय होनो फाहाम होनो थेवबाबो खोथाखौनो मानिया इफोरबायदि आलायनानैसो माबानो गोनां जायो नै ओरैबायदि माने बोरैबा सर्ट जाफ्लांबाबो मोननाय नङा मानसिखौनो होननाय रखमसो ओमफ्राय दिनै मानो इदि हाखा दावरा खामानि मावदो होनोब्लाथाय आं लोगोफोर खोन्थानि र' लोगोफोर माने आङो ओरैबायदि लोमजादों माने लोमजानायनि सिगांनो आङो माननाय एलार्जि जादों आरो आंखो दि जोंहाना गांगाथ'पाया आंखो होनबाय थादोना बेदर जानो मोना माबानो मोना एनना एदावबाय थायाखै होनबा एदावनायनि जाहोनानो जाबाय आंनि मोदोमाव माने बै माइ गायनो थांनायाव दालाय फिथरनै गोसोम जायाखै बे माननायाथ' हामलांबाय ओमफ्राय हामनायनि उनाव माने आंनि मोदोमाव माने माबा मोनसे जाबा आरो माखो जाबा जादो मिथिया जिखिजाया आं ना गुरनो थांनायावनो न'आव फैफिननायाव एकदमबारे मानबाय आरो खर'आ जि मानो थेमा गोनां बायदि थेमा दं होनना नायजालायबाय थेमायानो गैया ओमफ्राय आरो ओरै गोना जर गुदुं बोरैबा गरम मोनबोजोबो ओमफ्राय माननायावनो खुनायावनो माने बारा जाजोबलाङो आरो ओमफ्राय गोजा ओमफ्राय फिसा फेथर जायो ओमफ्राय एलार्जि होनदो आरो डाक्टरालाय ओमफ्राय मुलि हरबाय फोननायनि मुलिबो हरबाय ओमफ्राय फोनबायबो ओमफ्राय माने फोननायाव आरो गांगाथ'पाया फोनो नालाय ओमफ्राय इदिनो फोनसिन फोनना होबाय ओमफ्राय गाव आरो खस्थ' मोनगासिनो इदिनो गावनि खस्थ' मोननायखौ आं मिथिला जिखिजाया फोनना होदो नालाय बाङानि हौवाया एसे अनो आंखो इदि भाबिना लाबाय थादोंमोन आङो अननाया अनो आरो ओमफ्राय टेब्लेट मानि जालायबाय मुलि माखानो बुंजोबना दं नै लोगोफोर ओमफ्राय दा इदिनो भिडिअखौनो लाबथारनाय जायाखै ओमफ्राय दाबो इयो नांलायलायनायखायसो इ खामानिखौ मावदो आरो हदाय नांलायाबाथाय खामानिखौनो मावा ओरैनो थिनबाबो मावा ओइनो हामना दं सिङाव दायो आंखौ माथो होआ आं न'आवसो थांनो ओंखारदो आरोना लोगोफोर माने आइया फिथा नामा एवदोनो सावदोनो इखौनो जाना फैगोन र' अनो अननायालाय मानसिया थेवबाबो माने गोसो सिं माबा
गुस गुस ओइनो बुख्लायबावदोसो गुस गुस जाबाय दं आरो इयो ओमफ्राय मा होनो लोगोफोरदो बल गेलेनो थांनो मोनिनो ओरैबादि रागालै लोगोफोर माने आं बुङो आरो सेंग्रादो सेंग्रा जाफानाङा नों हाबा जाबाय न'आवनो खामानि मावना था होननानै आं इखो बुङो ओमफ्राय आरो इयो आंखो बयासो मोनो आरो ओमफ्राय मैयाबो ओरैनोबाबो आं इखो ओरैनो खेला बालायनो थांनो होखाया आरो माने बियो जाबाय आंनि गोसो माने आं इखो थांजानो बायो आरो थांजानो बाखायो आं ओरैबाबो माने आंबो न' सिङाव थादोबाथाय इबो न'आवनो थानांगोन न'आवनो माबा मोनसे खामानि मावना थानांगोन दा जेरै लाइनफोरखौ मावदो इफोरबायदिनो दिनै जोंहानि माबायाव बारिनि माइखो जालांजोबो इखोबो मुस्रि लाबबाय बाजारनिफ्राय बे मुस्रिखौथ' होनो आङो इखो माबा सिंखावनो होदोंमोन इ औवाखौ सिंखावनो गारो इयो बल खेला गेलेनो लोगोफोरजों थांदों बुंलायबाय दाना बल खेला गेलेनो थांदों माने इयो सेंग्रादो सेंग्रा जाफानो लुगैयो मिथिबायना आं होनबाय इखो थांनाङा होननानै लोगोफोर थांनाङा होननानै बिराद बाथा होदों आङो इखो ओमफ्राय इयो मा सानदों मिथिगोना इदिबालाय जिबनानो एख' गैला होननाय रखमसो आरोना माने इयो लोंनानै थागोननो लोगोफोर थेवब्लाबो माने बल गेलेनायखौ गारा आं जुदि इखो बल गेलेनो बाथा होयो न'आव थानांगौबाथाय मालाय लोंना थागोन नै सानफ्रोमबो प्यारी समझ गई दिनैनिफ्राय नोंबा नों आंबा आं दिनैनिफ्राय आं मा खालामगोन मिथिगोना नों आंखौ टेटु आखिनो होआ ना आखायाव टेटु आखिनो हायाबा आंबो एन महिलानि नङा मिथिबाय नों आंखौ आखायाव टेटु आखिनो होआ ना हा टेटु आखिनो होआ टेटु आखिनानैसो सारिगोन आरो जुदि खानायाव गोमो होनो हायाबा नायखा नों बेटा माने बुरिबाय ना इसे बुरिबाय बुरिनाय माने बुरियाखै बैसोआ जायाखै माने होनो हाबा जाखांनायनि उनाव रावबो माने न'बायदि जाबाय नालाय रावबो सेंग्रा सिख्ला लोगो हमनो थांनाय टाइमावसो एकदमबारे बिलाइ देलाय मालाय थाङोमोन ना दा इफोरबायदि टाइमावल' आंखौ गोसथोयोमोन खोमा ओमफ्राय दा आरो बाराद्राय देलायलाना नोंखौबोलाय बासिनोबा बासिनो हायोलै मा इयो मा इफोर उदैयानो मोनसे माबा जाबाय नों खोब साइज नामा नोंखौ इउटुबाव सोरबा बाख्नाय हरनायखाय बिराद गाजा खिथि नामा जिम लानानै देखायनो जिम लानानै फुटबल गेलेनानै उदै फिसा खालामनो फैदोलै इयो अमाखौ गाराबा उदैया सेमगन अमाखौ गाराबा नोंनि दिन्थिनाय नायबाय था नोङो आंनि महरखौ नोङो चेन्ज जानाय नुयोना नुवा नायगोन आंबो नोंखौ नायनो बादोना नोङो गोदानावबा गोदै ओरैनो सल' ओंखाराखै मिनिबाय थानायाव सिं मिनिदो नामा फिथाखौ दायो जानोल' फै नोङो नायगोन नोंखौ मावखांबाय नामा बुहुद गोलोमथासिगोन गोलोमदै हुगारनानै दं अ दांजानोबो बाबाय ए साइज गैला नालाय दांजानोबो बाबाय साइज गैला एसे ओरै बासिथारबाय नों आंखौ जिबनाव माने लोगोफोरजों थांनायनि थाखायनो नोङो आंखौ ओरैबायदि गोदानावबा गोदै होननोसै जोङो रायलायो 100% दानालाय जामलांनायखाय रायलायो 0% गारिखौ लानानै नै उनावबो बुलायनो हाया बायदि मोनदों नामा बुलायनो हाया बायदि मोनदों बुलायनो हाया नै इदियाव खनसे बुजानाय फैलाय बुसुं ज' नाङा इयाव ज' नोंसानियाव उथिखोना उथियालै उथि जोंहानि सेराव जना आंखौ नायनो बादोबाथाय जोंहानि सेराव जना ओंखारो दै आंनि हरनाय बुस्थुआनो जनाबो जानाबो नङा गाद थां हे मबाइला जुदि बायो
2,000 years later. नै दायो लोगोफोर फाइनालि आङो न'आव मोनफैबाय ओमफ्राय गानस्लायनानै दोनबाय बिराद गरम आरो बोथोरा ओमफ्राय लोमजाखादों नालाय एकदमबारे बांसिन गरम मोनदो थानो सुखुवा सुखुवा मोनदो आरो होमबाबो फैबाय आङो फैयामोन आङो गांगाथफाखौ एसे चेलेन्ज खोथेनोसो फैदो इसा फिथा एवदोनो हाया ओरैनो फिथाखौ लाना फैखाबाय फिथाखौ बाहाखौनो लाबोबाय आं बे वाव गोजा गोजालाय माथो फिथाया आसुमाइनि दे होमबा लोंनोसै नै गांगाथफा फिथाया लुगै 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 नै लुगै लुगै नोंसोरलाय मा खालामदो मा बेदर एवदो माबोरै जादों दं मेंजोब्बाय नामा इस बुरि भाब लाबा बुरि होनो आंखौबा बुरिबाय होननानै गांगाथफाया नायला दायो जानोसै नै लोगोफोर बिराद थामफ्लाफ्ला हुगुमा फिथा फैबाय आइया गोदै नङानो हुगुमा फिथा गोथाव जायोब्ला गोदै नारेंखलनि फिथा मोनजाना हामसिगोन दे लोमजानाया फिथा जानो लुगैना लोमजादों नोंसानाव माइ गायनो फैनानै आथिङाव गाराय जानायनि दाय जादों माइ गायनानै जादों नामा नोंसाखौ होनलायाना नोंसाखौ होनलायानो खामानि दंला